Btc आयेन आफादनि जरखा रां बावजा जथुम हाग्रामा महिलारि दैदेननाय Btc सरकारनि जौगाथायनि हाबा हुखानि सोंथि समजों जागायो। हाग्रामा महिलारिया एप्रिलनिफ्राय जुलाइनि थाखाय 101 कौटि 20 लाखनि उफ्रा बाजेट दैखाङो। सावरायनायनि जोबनायाव 101 कौटि 20 लाख रांनि उफ्रा बाजेट सदनाव गनायथिबाय। बेरेखानि एमसिएलएफोरा सदनाव सोंथि दैखाङो। फारसेथिं बारग' सीएम प्रमद बर'आ सदनाव दिनै बाहागो लायाखै। मंगलबाराव सानसेनि हाबाफारिजों Btcनि जरखा बाजेट जथुम खुंफुंजालांबाय। त्रिदिप दैमारिनि मासि सामलायनायाव जथुमनाय जरखा बाजेट जथुमनि सानसेनि हाबाफारिया दिनै सोंथि समजों जागायो। सोंथि समनि जोबनायाव Btcनि रांखान्थि बिफाननि बिबानाव थानाय Btcनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा फैगौ दान मोनब्रै एबा एप्रिलनिफ्राय जुलाइ दाननि थाखाय 101 कौटि 20 लाख रांनि उफ्रा बाजेट सदनाव दैखाङो। सावरायनायनि जोबनायाव 101 कौटि 20 लाख रांनि उफ्रा बाजेट सदनाव गनायथि खालामनाय जायो। যেহেতু আমি Btc সকলো জাতি জনগোষ্ঠীকে লৈ পেলাই কাম কৰিব বিচাৰিছে, তো সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ যিখিনি মেমৰিয়েল বা ফেষ্টিভেল দিন হিচাপে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীয়ে বিভিন্ন সময়ত নিজা ববীয়াকৈ। फारसेथिं Btcनि बाक्सा जिल्लानि गंसे मिरु फरायसालि गायसंनायनि थाखाय मिरु सरकारा दासान्दि गनायथि होदों आरो चिरां जिल्लायाव गोदानै केन्द्रीय बिद्यालय गायसंनायनि थाखाय मिरु सरकारा Btcनो थांखि होदों होनना खुंथाय फारसेनिफ्राय सदनाव फोरमायो होनना मिथिहोयो Btcनि मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारी बिथाङा। Btc অঞ্চলৰ কাৰণে ভাল যে চিৰাঙত আৰু এটা নতুনকৈ কেন্দ্ৰীয় বিদ্যালয় স্থাপন কৰাৰ কাৰণে কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ পৰা এটা প্ৰস্তাৱ ইতিমধ্যে Btc চৰকাৰৰ হাতত আছে আৰু বাক্সা জিলাত এটা কেন্দ্ৰীয় বিদ্যালয় স্থাপন কৰাৰ কাৰণে ইতিমধ্যে চেন্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টে অনুমোদন জনাইছে। ইয়াৰ বাবে যেটো দুখনকৈ নতুন কেন্দ্ৰীয় বিদ্যালয় আমাৰ Btc অঞ্চলত স্থাপন হ'ব, ইয়াৰ ইতিমধ্যে প্ৰস্তাৱনা হৈছে চেন্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ পৰা। गुबुन फारसेथिं दिनैनि जरखा रां बावजा जथुमाव बारग' सीएम एबा एमसिएलए प्रमद बर'खौ बाहागो लानाय नुनो मोनाखैब्लाबो सोंथि समाव दिनै सदनाव बेरेखा फारसेनिफ्राय एमसिएलए बिथांमोनखौ गोबां आयदाखौ लानानै सदनाव सोंथि दैखांनाय नुनो मोनो। सोंथि समाव एमसिएलए रिदिप कुमार डेकाया सोंनाय सोंथिनि फिननायनि सोलायै सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारिया थांनाय मोनबा बोसोराव बाक्सा आरो तामुलपुर जिल्लायाव गोजौसिन गेजेरारि फरायसालि, हाइ स्कुल, गेजेर इंराजि फरायसालि आरो गुदि फरायसालियाव जेबो रांखान्थि गनायथि होआखै होनना फिननायाव गोजोन गैयै फोरमायो बेरेखा दोलो एबा इउपिपिनि दैदेनगिरि एमसिएलए दावबायसा बर'आ। बाक्सा और तामुलपुर डिस्ट्रिक्ट प्राथमिकर हायर सेकेंडारी लगे जो 5 बছৰত एको आर्थिक अनुदान दिया ना बुली उत्तरत आमी देखिছোঁ। किन्तु आमी जानो जे विगत 5 বছৰ कार्यकाल आमार श्रीजुत प्रमोद बड़ो डांगरियार नेतृत्वत और तेवे शिक्षा विभागটো চাইছিলে और बाक्सा और तामुलपुर बुली নহয় बिटिआৰৰ 5খন জিলাতো শিক্ষাটো গুৰুত্ব দি পেলাই কাম কৰিবৰ কাৰণে আমি হাতত লৈছিলোঁ আৰু সেই হিচাপে 18তকৈ অধিক আমি প্ৰাইমাৰী, মিডল, হাই স্কুল বা হায়াৰ সেকেন্ডাৰী ইভেন আমি কলেজ পৰ্যন্ত ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে আমি কাম কৰিছিলোঁ। मख'जाथावनादि Btcनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारिनि मासि सामलायनायाव खुंनाय जरखा रां बावजा जथुमाव Btcनि गाहाय हाग्रामा महिलारि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारिजों लोगोसे खुंथायनि मावफुं सोद्रोमा एमसिएलए आरो बेरेखा परिषद एमसिएलए बिथांमोनाबो नुजाथियो।
क'क्राझारनिफ्राय बिटिआरनि बिउर' चिफ कनक चन्द्र बर'नि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड' लाइभ 24।